लोगोफोर जोंना गेसा जोबना दं आरोना गेस जोब्बाय नालाय दिनै बन सिनगासिनो आरोना आङो दिनै बनजों ओंखाम संगोन बनाबो जोंना रुवा गैया आरोना रुवा गैयिनि दा सिखाजोंनो सिनखावनांदों आरोना मानो होनबा गेसा जोब्बाय जेतिया बनावबाबोथ' संना जानांगोन ओंखामखौ बेनिखायनो जोङो सिखाजोंनो सिनगासिनो आरो बनखौ उफाय गैया गेसा जोब्बाय बिदिनो फिसा फिसाबाबो सिननोसै आरोना मा खालामनो आच्छा बा सिनखावनो गोराथार माथो दानख्लाबलाबायनांसिगोन बनखौ सावनो होखादों मालिकआ गासिखौबो सावजोबनो होदों आरोना लेथ्रा जानायखाय जाबाय सिनख्लाबला सिनख्लाबलि खालामनानै नै एसेबांल' ओंखारबाय बना एसां बोथिसेनि जासिगोन दिनै मोनानि थाखाय संनाया जागोन आरोना ओमफ्राय जोंना अदाबखौ नुवाखैना अदाबा नै अदाबखौ दिनैसिम नुवाखैमोन खोमादां अदाबा नै आरोना बे मोनसे अदाब आरोना जेनेबा ओमफ्राय गेजेरावबो दङ बिथिंबो माबा अर ओंखारलाङो हमना ला नैथिंनिफ्राय अर थाङो बिथिंनिफ्रायबो अर फैयो बेयाव दै गुदुंफोर बा माबा मोनसे बहायना दोननो हायो आरोना एक्सट्रायै ओमफ्राय गोजौथिं उखुन्दै ओंखारलाङो आरोना गोजौथिं उखुन्दै ओंखारलाङो बेनो आरोना अदाबखौ जों साफा खालामाखै मैयाल'सो माबादों नालाय बेनिखायनो बेनो आरोना जोंना अदाबा गेस जोब्बा इयाव सङो आरोना दैज्लाङावबो बिराद खस्थ' जाबाय जोंहा बेयावनो संना जादोंमोन जोङो सप्ता खनसे गेस जोबनायाव थारमाने सोआखैमोन टाइमखौनो मिलाया नालाय दैज्लाङाव खामानि मावनायनिफ्राय मोनाना फैखायो बेनो आरोना ओमफ्राय बाखि बिथिं गेस दोनग्रा गेसावबो संनो हायो नैफोरबायदिमोन आरोना जोंना गेसा दा जोब्बाय माइरं बस्थासे दङ सान्दुंआ थिं थिं मैगं जेबो गैया माबाजों सबायजों जिंखाजों मथरजों हाना दोनदों बेखौनो संसै दिनै मोनायाव आरोना लोगोफोर नायबानो जाबाय जोंनि रुमा सान्दुं थिं थिं नांगासिनो दङ खथा मोनथाम दङ बे जाबाय ओंखाम संग्रा न' बे जाबाय हल रुमावबो सासे फंबाय उन्दुबाय थायो बे जाबाय हल रुम बेनिफ्राय नैबे जाबाय मोनसे रुम मानसि थाग्रा बेयाव सासे उन्दुगासिनो दङ बेनिफ्राय नै जाबाय मोनसे रुमबाव नैबे मोनसे जाबाय आं थाग्रा रुम फाथिसेयावनो उन्दुयो आं जेबो जि बआ बेनिफ्राय बाहेरायाव मोनसे दंबावो नैबे जाहैबाय बारान्दा आरोना नैबे बारान्दा ओजोंनिफ्राय लामानिफ्राय मानसि फैबाथाय बेयाव ओमफ्राय नैथिं मोनसे रुम दं आरोना बेयाव सासे थायो बेयाव सासे थायो बेयाव आं थायो ओमफ्राय बिथिं सासे दं आरो नैथिं मोनसे रुम नैबे जाबाय हल रुम सोरबा हाबफैबाथाय बेयाव थाबाय जिरायबाय ओमफ्राय बेयावबो सासे उन्दुयो आरोना जोंना फंबाय सासे थेंक इउ लोगोफोर जायफ्रा फेसबुकाव नायदों फल' खालामना ला इउटुबाव नायग्राफ्रा साबसक्राइब खालामना हो थेंक इउ